Hello guys, माबोरै दं नोंथांमोननि गोदान भिडिअ खुलुमनायजों लोगोसे बरायनानै थांबाय। स' guys आङो दिनैनि माने भिडिअआ ओरैहाय आंनि बे दोंसे मेथाइ लिरनाया फोरोंनो सानदों आरो नायलांबाय थादो। गोदान गोदान फैबाय थायो। बिथांमोना सारेगामाखौ बुजियाखै होनदों। सारेगामाखौ आं दिनै मोजां फोरोंनानै नायबानो जाबाय। सारेगामाया नैबे क्लासिकेलनिया ओरै जागोन। ट्रेडिसनेलनिया मालाबा आं फोरोंबा मोजां फोरोंफिनगोन। ट्रेडिसनेलनिया एसे बेलेग जायो। बे जाहैबाय क्लासिकेल सिफुं। नायदो, मोनथाम थिखोबाथाय सा, मोनब्रै थिखोबाथाय रे, मोनबा थिखोबाथाय गा, आरो गासैखौबो थिखोबाथाय गासैखौबो माने खुलिजोबबाथाय मा, ओमफ्राय गासैखौबो बन्द खालामबाय फा, ओमफ्राय मोनसेल' थिखोबाथाय बेयो जाहैबाय दा, आरो मोननै थिखोबाथाय बेयो जाहैबाय नि, आरो सायाव फैबाय। ओमफ्राय साउन्डआ ओरैबायदि ओंखारनांगोन, नोरैहाय जानांगोन। ओमफ्राय गाहायथिं थांख्लायलाङोबा माने ओरै जानांगोन, लासैनिफ्राय गोसा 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 जानांगोन। ओमफ्राय आरो गाहाय हाबलायलांनाया ओरै जागोन, गोसानिफ्राय लासै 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 जागोन आरोना। बिदि जाबासो माने हमथेनाया आरो बार सुनाया मोजां जागोन होनना सानना लागोन आरोखि। स' गाइसमोन, गोसोआव ला सारेगामाखौ माबोरै माबोरै। मोनथाम हगारबाथाय सा, मोनब्रै हगारबाथाय रे, मोनबा हगारबाथाय गा, आरो गासैखौ हगारबा मा, सबखौ हमथेजोबा पा, मोनसेल' हगारबा दा, मोननै हगारबा नि, आरो मोनथाम हगारबा सा। बेनो आरोना, बेनो सारेगामाया। ओमफ्राय नायलांदो भिडिअखौ आं खेबसे सुना होनि। साउन्डखौहाय माने मोजां खोनानाय नङा खोमा, ग्लास बन्द खालामदों आरो इयाव इयारफन लाबा एसे साबसिन खोनायो। दा ओरैनो सुबाथाय माने बारा मोजां खोनानाय नङा आरोना, थेवब्लाबो सोलोंदो। बेनो, बेखौनो लास्टसिम खेबसे सुनबानो जाबाय। आरो बेनि उनाव जेसेबांखि माने मेथाइ दं बा सुर दं, बे एखे एखेयानो आरोना, बेलेग गैला। स' गाइसमोन, भिडिअ गोलाव जायो नायलांदो। गिबियावनो बिदि जागोन, आंनि बे दोंसे मेथाइ होननाय जागोन। बियो ओरैहाय जागोन, आंनि बे दोंसे मेथाइ, रे रे गा पा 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 नि दा रे गा मा गा रे। ओमफ्राय जिउनि, आं लिरनो हागोन, लिरना होनायखौ मोजाङै नायबानो जाबाय। जिउनि रे नि दा दा रे दा पा पा रे नि
da re da pa pa re. ओमफ्राय बेनि उनावहाय आंनि बे दोंसे मेथाइ एखेयानोमोन बेबो ओमफ्राय खिन्थु बेयाव सुरा गुसुं जाबाय नालाय एसे बेलेग जायो आरोखि ओरै जाहैबाय ना एसे गुसुं जाबाय रे रे गा पा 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 नि दा रे गा आसाव ओरै ब्राइभ सङैदो हैयाबाबो जायो ओरै खेबसेनो थिखोना रे रे गा पा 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 नि दा रे गा जिउनि लिरनाय खन्थाइ रे नि दा दा रे दा पा ओमफ्राय बिनि उनावहाय जि जोनोमनि सुखु दुखुनि बेयो गा गा पा गा गा पा गा पा गा गा दा गा गा पा गा रे एकदम आं माने लाइट होदों नालाय मेगनाव बिराद नांदों ओमफ्राय आं मोजाङै नायनो हायाखै आरोना ओंखायनो माने मेगनखौ मोसिब मोसिब खालामदों आङो बेयो जि जोनोमनि सुखु दुखुनि ओरै गा गा पा गा गा पा गा पा गा गा दा पा गा गा रे सुबुंनि अराय जिउनि रे रे पा नि दा नि दा पा रे रे पा नि दा पा बेनि उनावहाय आंनि बे दोंसे मेथाइ ओरै जालायबाय आरोना रे रे गा पा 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 नि दा रे गा रे बेनि उनाव बै दाउ फालोआ मानोबा बोदों रे नि दा पा दा गा पा दा पा गा रे ओमफ्राय बेनि उनावहाय हालि हालि बिरलांदों बबे जायगायाव रे रे नि दा पा दा गा पा दा पा हालि हालि बिरलांदों बबे जायगायाव लिरनो हागोन ओमफ्राय बेनि उनावहाय बोहैथि दैमाया मानोबा निजोम बे जाहैबाय रे रे नि दा पा रे रे नि दा पा दा गा पा दा पा गा रे बोहैथि दैसाया मानोबा निजोम ओमफ्राय बेनि उनाव जिरि जिरि बोहैलांदों बबे मुलुगाव रे रे नि दा पा दा गा पा दा दा पा रे रे नि दा पा दा गा पा दा दा पा बेनि उनाव आंनि बे दोंसे मेथाइ
जिउनि लिरनाय खन्थाइ बेफोर फैनांसिगोन बेनो फैलायसिगोन थ' गासिबो दिनैनि भिडिअ बेखिनियानो जेसेबां उनथिंजाय मेथाइ दंबावो बे सेम जाजोबसिगोन आरोना सुरा एखेबानो सिफुङा एखे जायो बेखौ माने मिथिखागौ आरोना उनाव जेसेबांखि मेथाइ दं बेजोंनो एखे स' गासिबो दिनैनि भिडिअ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन